जे जोंनि बर' हारिनि गेजेराव बड'लेण्डखौ बिनानै लाबोनो हाग्रा बेफोरबायदि बिर जोहोलाव दैदेनगिरि उजिमारगोन ने इउनाइटेडलि जुदि जों नाङाब्ला आंनि मोनदांनायावहाय बड'लेण्ड मोननांगौआ सिमां होननानै आं सानो। जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव गोबावनि उनावहाय दिनै फेसबुक आरो इउटुबाव भिडिअ लाबोदों। माने आइडिया जाहैबाय मा सिरियास बड'लेण्ड जोंनि बर'फोरनो आलादा बड'लेण्ड रायजोखौ नांगौ नङा होमबा आरो बे बड'लेण्डखौ जों मोनमारसिगोन थारैनो। दा बड'लेण्डखौ जोंनो सोरबायदि रायजोफोरा लुबैयो आरो जोंनि बर'फोरनि बिएलटि आरो एनडिएफबि जोनोम मोननायनि गुबै उद्देश्यआ मामोन? जोंनि बर'फोरनि सोमावसारनाय गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफोरनि अबथ्रायै जिउ जोबलांनाय गोबां आइजोफोरनि जिनाहारि खालामजानाय बैफोर गासैबो थासारिखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव मानो जादोंमोन? जों बैफोर थासारिफोरजों जों दिनै मानि थाखाय भुगिनो गोनां जादोंमोन? जोंनि बर'आव दिनैसिम मानि थाखाय मोनथाम सुक्ति जाबोखो जे बिएसि बिटिसि आरो बिटिआर 1993 मायथाइयाव बिएसि 2003 मायथाइयावहाय बिटिसि आरो 2020 मायथाइयाव बिटिआर बे दिनै सुक्तिफ्रा जोंनि बर'फोरनि गेजेराव मानो जोनोम मोनखो? स' बैफोरनि गोबां काहानिफोरखौ दिनैसिम सोर मानसिफ्रा मिथिगौ आरो सोर मानसिफ्रा मिथिया। अर्थात जों बर'फोरनि गेजेराव सोर साबेसे सुबुंफ्रा बेखौ मिथिगौ। दा लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव बड'लेण्ड आलादा बड'लेण्डनि सिमां बै सिमाङा जोबलांमारसिगोन नामा? बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों होननाय जों गोबां बाथ्रा जों मिथिबाय थादों जे आं थैलांनायावहाय आंहा एसेबो दुखु गैया, नाथाय आं थैलांनानै आंनि सानस्रिफ्रा थैलांफायोब्लासो आंहा बावहाय दुखु थालांगोन होननाय बाथ्राखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों होननानै जों मिथिबोदों। अब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि बिनि सिमाङा मामोन? जाय सानस्रिखौ बिथाङा बुंदों आं थैनायाव आंहा दुखु गैया, नाथाय आंनि सान्थौफ्रा आंनि सानस्रिफ्रा आं थैनायजों लोगोसे थैलांफालाङोबासो आंहा बहाय दुखु थागोन होननाय बाथ्राया जुदि सैथोबा नंगौब्ला आरो जों फोथायलायोब्ला जों जुदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बुंलांनाय जोंनि बर' हारिनि बिफा जों जायखौ बिमुं होनानै जों बेखौ बिफा हिसाबै जों मानिनानै बिथांनि जुदि सानस्रिजों जुदि जोंनि बर' हारिया थांनो जुदि जोङो जुजिदोंब्ला अब्ला जोंनि बर' हारिनिफ्राय बियो सानसे गोमोरलांगोन ना जों बेखौ फोथांनानै लाखिगोन? कुइसना बेफोर। दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनाय बायदिब्ला जोंनि बर' हारिया गेरेमसा हारि दानांगोन नङा होमबा आरो जोंनि बर' हिसाबै जों जोंखौ आइडेन्टिटि होनो थाखाय सिनायथि होनो थाखाय बुहुमाव सिनायथि होनो थाखाय जोंनो बर'नो नङा होमबा आलादा मोनसे सेपारेट स्टेट नांगौ, आलादा रायजो नांगौ नङा होमबा। दा मास्टार रेस लानायनि बाथ्रा गोबां दैदेनगिरिफोर गोबां बाथ्राफोर बुंलांबाय, बावहाय गोबां दैदेनगिरि सारमोनहा जोंनि गेजेराव बिदिन्थिफोर होलांबाय। जों जुदि बर' हारिखौ जों मास्टार रेस जानांगौब्ला जोंनि बर' हारिया दानायाव लुनायाव मावनायाव दांनायाव माने बेफार फालांगियावहाय साख्रि बाख्रियावहाय खामला मुजुरा मावनायफ्राव बै गासैबो आयदाफारिखौ जोंनि मानसिफ्रा कब्जा खालामनो हानाय जानांगोन बे बाथ्रा नङा होमबा। अब्ला जों बै गासैबो बाथ्राफोरखौ जों नोजोर बोयोब्ला नैबेबो जोंनाव मोनसे कुइसन सिखारो रायजो जानो नोंथांमोनाव सिखारना सिखारा आं मिथिया। जों बर'फ्रा साबेसे आइएएस आरो आइपिएस अफिसारफोर दङ? जों बर'फोरनाव साबेसे साख्रिआवलाफोर दङ? जों बर'फ्रा साबेसे बिजनेसमेनफोर दङ? जों बर'फ्राव साबेसे जों आबादारिफोर दङ? जों बर'फ्राव साबेसे जों थेला मावग्रा थेला नारग्रा खानाय सिनग्रा बेबसाय मैगं थाइगं फानग्रा गोबां गालामाल दखान बुहुद बैफोरबायदि मावग्रा जोंनि बर'फ्राव साबसे दङ? जों बेफोरनि सायावहाय जों माब्लाबा जों माखासे हिसाबफोर लाफेराखै। जों नुबाय थादों कि फिन आरो बनसुजों लोगोसे जनजाति सुरक्षा मन्च दैदेनगिरि आरो भलन्टियार फर्सजों लोगोसे गोबां जोंनि बर'नि आफादफ्रा दिनै जुथायै आरो फिन बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय थांखि लादों। मस्ट वेलकाम, आं गोरबोनिफ्राय बरायदों। मानो? जोंनो सेपारेट स्टेटखौ जोंनो नांथारगौ। आंहा बाहाय फुल सापर्ट दङ। मानोना
जों दिनैसिमबो गोजोनाखै मानोना जोंनि सिमांफ्रा दासिमबो जाफुङाखै जोंनि बिर जोहोलावफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जोङो मोनथाम सुक्ति जादोंब्लाबो बिएसि बिटिसि बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो जों बड'लेण्डनि थाखाय नांनाय जोंनि हारिनि थामोनथा रैखाथि राव हारिमु थुनलाइ जोंनि आइडेन्टिटिखौ रैखाथि होनो थाखाय जाय बिदामोनहा जाय बिनानावमोनहा जाय बिब'मोनहा दिनै गावनि न' बां जिउखौ सानाबालानो आखायाव हाथियार लानानै दिनै जाय बिर जोहोलावफ्रा हाग्रायाव थांदोंमोन दिनै बै बिर जोहोलावफ्रा दिनैसिमबो जोबथेसालियाव अना खाना जोबथेजानानै दङ ना बिमा बिफा नायनो हादों ना गामियाव थानानै जों बायदि गोजोन रायजो जानो हादों गैया अब्ला बैफोर गासैबो बाथ्राखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोङो दिनैनि थारिखआव जों सुद्रायलायनो गोरोन्थि भुल बुजाफोरखौ जों गावजों गाव सिखार जालायनानै जों सुद्रायलायनानै जोङो मोनसे सिंगोल वेजों जों दिनैसिम थांनो हायैनि जोंनाव लामा दंना गैया बा जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव सुद्रायलायनो निमाहा होलायनो आरो गावखौनो आंनि गोरोन्थि जाबाय होननानै जों माने गनायनानै लालायनो बैफोरबायदि माखासे आखुफ्रा एबा गियानफ्रा जोंनि गेजेराव दैदेनगिरि सारमोन दंना गैया कुइसना बे जादों नाथाय नंगौ जोंनि सिमाङा दिनैसिमबो फुल फ्लेजेड जायाखै नंगौ जेब्लानाखि जोंनि गेजेराव बिटिसि जादोंमोन जों सानदोंमोन कि बिटिसिनि गेजेरजोंनो बर' हारिया राव हारिमु थुनलाइ गासैबो बिथिंफ्रावनो जे जौगागोन मोजाङै गेवलांसारसिगोन होननानै सिमां नुदोंमोन नाथाय बिजोंबो जायैयाव बिटिआर रेकर्ड जादोंमोन 2020 मायथाइयावहाय एनडिबि बिथांमोननि आरो एबसु जे आसाम गभर्नमेन्ट बिथांमोनजों इन्डिया गभर्नमेन्ट डिसकासन खालामनानै नाथाय बेबो दिनैनि थारिखआव दासिमबो फुल फ्लेजेड जानो थाङाखै अब्ला नोंथांमोना जोंनि गेजेराव बर' हारिनि थांनाय थैनाय रैखाथिफोरखौ जुदि सानमारदोंब्ला जों जुदि बर' हारिखौ रैखाथि होनोनो बर' हारिखौ डेभेलप होनो थाखायनो दिनैबो जों बिटिसिआव जों बिटिआरआव जोङो सरकार दादोंब्ला अब्ला जोंनि मोनदांथिफ्रा दिनैसिमबो रोखा नंगौना नङा कुइसन सिखारो थ' रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि गेजेरावहाय बड'लेण्ड जे सोमावसारनाय बड'लेण्ड जोंनो सेपारेट स्टेट नांगौ आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि नांनाय जोंनि जुजिबोनाय बेफोर सिमां नङामोन बैफोर सिमाङा सिमांसो जालांसिगोन नामा मोनसे गिनाय सिखारदों आरो जों मोनथिदोंमोन कि बिटिआरआनो लासैनो बिटिआरनि उनावहाय बेखौ रेबें बै माखासे दफाफोरा इमप्लिमेन्टेसन जायोब्लानो मावफुंजायोब्लानो बेजों लासैनो बड'लेण्ड महराव थांगोन होननानैबो गोबां दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन दिनै रायजो राजाफ्रा जेबो मिथिया जाय गामि सिङाव सरासनस्रा संसार जाबोदों जोंनि बै आदै मादैमोन जायफोर लेखा फरा रोङा मावसोमनानै दांसोमनानै जाग्रा बै रायजो राजाफ्रा जेबो बुजिया दिनै दैदेनगिरिफ्रा जायखौ बुङो जेखौ फोरमायो बेखौनो नंगौ होननानै सानो नाथाय बिसोरा दिनै उगुल थुगुल बिथांनि गोसोआवबो दिनै मालाबा जोनोम जायो जे थारैनो जों बड'लेण्ड मोनमारबायना थारैनो जों बड'लेण्डखौ मोनमारगोन ने थारैनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बड'लेण्डनि थाखाय खामानि मावमारगोन ने थारैनो जोंनि दैदेनगिरिफ्रा मा जों बड'लेण्डखौ जों मोनफुंनो थाखाय जों खालि जों नाटकल' खालाममारगोन ने बुहुत मोनसे कुइसन जोंनि डिमान्डफ्रा जोंनि नांनायफ्रा हारिनि थाखाय मारमोन ना बबेबा मोनसे बान्दोलनि थाखाय मोनसे कुइसन सिखारा नङा सिखारो दा बिनिखायनो आं गासैबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ जे बियो एबसुआनो जाया मानो जे बियो एनडिबिआनो जाया मानो जे बियो बिएलटिआनो जाया मानो बा बिभिन्न जाय जेखि संगठनाव थानानै जोंनि हारिखौ फेलेबसेबाबो जे सहाय होबोनो हारिनि खैदां खैफोदाव आंगो हिसाबै थाफानानै खामानि मावनो होननानै जाय बिथांमोना बिभिन्न दल संगठनफ्राव जे थाबोदों नांथाबनानै आं बिथांमोनखौ सेलिउट खालामगोन आरो नोंथांमोनखौ आङो ओंखायनो खावलायदों थारैनो जोंनि बड'लेण्ड डिमान्डखौ जों माब्लाबाबो जों मोनसे नाटक सिस्टेमाव जों दालां दिनैसिमबो रायजो राजाफ्रा बेनि सिमांखौ नुगासिनो दं आरो दिनै मोनसे सावरायसोनाय जागासिनो दं थारैनो जों बर'फ्रा बड'लेण्ड मोनमारगोन ने जे जोंनि बर' हारिनि गेजेराव बड'लेण्डखौ बिनानै लाबोनो हाग्रा बेफोरबायदि बिर जोहोलाव दैदेनगिरि उजिमारगोन ने बुहुत कुइसना सिखारा नङा सिखारबाय दा बेनिखायनो दैदेनगिरि नोंथांमोनखौ आं खावलायदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय जे नोंथांमोनहा जेखि दल संगठननि जायाथों मानो जों जुदि खौसेजों जुदि नाङाब्ला
जोंहा मोननायनि खुनु लामा गैया आरो जोङो गावजों गाव निमाहा होलायनो हानांगोन गोरोन्थिफोरखौ गावनो सिखार लालायनो हानाय जानांगोन आरो बै बिथांमोनाबो सुद्रायलायनांगोन निमाहा होलायनो हानाय जानांगोन स' बैफोर जुदि गुना दैदेनगिरिफोराव थालायाब्ला आरो बैफोर गुननि गेजेरजों जों इउनाइटेडलि जुदि जों नाङाब्ला आंनि मोनदांनायावहाय बड'लेण्ड मोननांगौआ सिमां होननानै आं सानो आरोखि जास्ट आंनि मोनदांथिखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होबाय दा नोंथांमोनासो नोंथांमोननि गोसोआव आंनि बुंनायजों गोरोबना गोरोबाखै बे नोंथांमोननि सायाव सोनारबाय आरो बेखिनि बाथ्राखौनो जाय बिथांमोनहा बड'लेण्डनि थाखाय जेनुइनलि दावहा नांमारगोन एबा जेब्लायबो आन्दालन खालामगोन बेवहाय आं जेब्लायबो फुलि सापर्ट दं होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं सासे बर' हिसाबै आंनि मोनदांथिखौ शेयार खालामनानै होनाय जाबाय गोजोन्थों।